हेलो गाइस खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। बेनो आंनि फार्स्ट ब्लग। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे बेल आइकनावबो थुनो दाबाव दे। भिडिअखौ जोबजासिम नायलां। आंखौ गालांबाय सासे। नों खनजोब्बाय नामा? सासे हानगासिनोमोन, आङो लेट जाबोदोंमोन। बेसर बिबारनि बे समायना रमायना महरजों गासैखौबो खनसे स्राय बरायहरबाय लोगोफोर। नै आंना इसिमांल'। जों दा थांगासिनो बैग्रि हानखांनानै बे समायना रमायना बेसर बारिनि गेजेर गेजेर। मोनासिगोनखाय खोमसि नुबाय। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। सानाबो हाबसिगोन हनै दाखो साना मोनासिगोन ना, सानाबो हाबसिगोन। लोगोफोर जों दा हाइरड मोनफैबाय। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन। लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव।